दा एसे मिक्स फिलिंस दङ आरो आंथ' आलदा सार्भिसखौ लुगैदोंमोन नालाय खिन्थु जाफुङाखिसै नाजानांगोन नेक्स्ट टाइमबो होमबाबो दा एसे सेटिसफाइ होननो हायोबा आङो एसे हार्ड वर्क खालायबावनांगौमोनदां बै सार्भिसखौ मोनाखै आङो होमबाबो आंनि खस्थ' खालायनाया जाफुंबाय जेखि जाया सार्भिसआ डिउटिखौथ' मावनांगोन आङो आसाम एकाउन्ट सार्भिसाव सिलेक्ट जादों एकाउन्ट रेंक 355 प्रिपेरेसना आं कनसिस्टेन्सि दङमोन आरो माइन्डआव अलवेज दङमोन आंना कि मेन्टर्सफोर बुङोमोन कनसिस्टेन्ट थाबाय था क्लास 10, 12 बायदि नङा फरिखाया कि एग्जामनि सिगां सानसे फरायबा जागोन आरो बेखायनो कनसिस्टेन्सि दंमोन आं जेनेबा ट्रेभेल खालायबाबो फरायबाय थायोमोन अनलाइन कचिं दङमोन मेन्सनि थाखाय बेफोरखौ नायबाय थायोमोन आरो कुइसनफोर सल्भ खालायबाय थायोमोन आङो लास्ट इयार प्रिभियास इयार कुइसन्सफोरखौ बे बिराद हेल्प खालायदों आंखौ बे जार्नियाव आरो एक्सपिरियेन्सफोरखौ बेखौनो बुंनो सानो कि जार्निखौ एन्जय खालायनांगौ जेनेबा बे प्रिपेरेसनखौ दिनै जायाखैबाबो सानसे समावथ' जाफुंखागोन खालि एन्जय खालायनांगौ आरो बे जार्निखौ लाइफनि मोनसे पार्ट कुइसना फैयो मेइनलि पेटार्ना सोलायबाय एस आङो गोसोआव दङ लास्ट 5 इयार्सनिफ्राय टटेलि डिफरेन्ट फैदों एबार कुइसना बिसोर मेइनलि फकास खालायदों कारेन्ट एफेयार्सनि बांसिन कुइसन फैदों आरो सिस्टेमा UPSC पेटार्नथिंजाय लांनो नागिरगासिनो APSCआ एसे स्टेन्डार्डआ साबसिन जाबाय बुंनो थाङोबा ओमफ्राय जि अपसनेलथ' गैला अपसनेल गैयैखाय एसे शर्टबो जाबाय डिउरेसन बेखायनो एसपायरेन्ट्सफोरा उइदिन 1 इयार गावनि हार्ड वर्कखौ नुजानो हागोन रिजाल्टआथ' थाब होयो दाना उइदिन 1 इयार APSCआ नाजागासिनो रिजाल्टखौ होनो नङाबाथ' सिगाङाव बिराद लेन्दी प्रसेसमोन 1.5 इयार्स बा 2 इयार्स लायोमोन मिथिनो मोनदों नोंथाङा नैबे क'क्राझार सहराव मोनसे रेस्टुरेन्ट सामलायगासिनो रेस्टुरेन्ट सामलायनायजों लोगोसे नोंथाङा नाजानायखौ नाजालांबाय थानानै दिनै साक्सेस जानो हादों माबायदि टाइम दिहुननानै टाइमखौ एक्चुअलि सासे जायबो एसपायरेन्ट जुदि खालायनो गोसोबा खालायनो हायो आङो रेस्टुरेन्टाव जिरायनानैबो आं प्रिपेयार खालायगासिनो दङमोन ओमफ्राय लोगोसे बिनि गेजेरावनो रेस्टुरेन्टनि गेजेराव आलदा जबबो मावदोंमोन आङो बेखौ बेयावबो प्रिपेयार खालायदों आङो गुवाहाटियाव थानानै ओमफ्राय बे रेस्टुरेन्ट आइडियाथ' वाइफनिसो नालाय वाइफखौ जेला हायो आङो हेल्प खालायोमोन आरो सफैनानै ओमफ्राय प्रिपेरेसन जेनेबा फुङाव सिखारनानैबो फरायबाय टाइम मोनबाय फुङाव ओमफ्राय जेनेबा रेस्टुरेन्टाव जिरायबाय बा अफिसाव जिरायबाय बावबो फरायबाय थाबाय खामानि गैयाबा खामानिखौ मावखांनानै फरायबाय ओमफ्राय मोनायावबो कन्टिनिउ खालायबाय थाबाय आरो राइटिं प्रेक्टिस खालायबाय थाबाय बेनो हेल्प खालायदों आरो गाइडेन्स मोनबाय मेन्टरनिफ्राय माबा मोनबाय रिसर्स मोनबाय आङो प्रिपेयार खालायनो थाखाय बे हेल्प खालायदों आरो फेमिलि मेम्बार्स दङ वाइफ दं आइ दं आब'मोन दङ बिसोर सापर्ट खालायदों बा मरेल सापर्ट बा इमसनेल सापर्ट होदों बेखायनो आङो स्कुलिंखौ JNV क'क्राझारनिफ्राय 10-12खौबो हजोंहायनो क्लियार खालायदों आङो ओमफ्राय बिनि उनाव आङो बिटेक खालायहैबाय चेन्नाइआव ओमफ्राय चेन्नाइआव दसे साख्रि मावनानै आरो दिल्लीयाव शिफ्ट जाबाय दिल्लीयावबो साख्रि मावनानै उनाव कभिडआव आं न'आव फैफिनबाय आरो आंना फिल्ड डिउटिया बांसिनमोन नालाय बेखायनो आङो गारनोसै होननानै वाइफआ आइडिया होबाय रेस्टुरेन्ट स्टार्ट खालायनोसै मोनसे ओरैनो जिरायनानै थानायसै रेस्टुरेन्ट होनानै लोगोसे आरो प्रिपेयार खालायबाय थाबाय आं नोंथाङा जितु दानि जितु पास जानाय बेयाव सेटिसफाइड नङाब्लाबो उथ्रिसारनो जानो हागोन बेनि अनगायै नोंथाङा नेक्स्टआव एटेम्प्ट खालामबावगोन नामा नेक्स्टआव आङो दा प्रिपेरेसना दंखायो नालाय आङो दा साबसिन सार्भिस मोननायनि थाखायनो आङो प्रिपेयार होफिननांगोन बायदि जुदि आङो बे सार्भिसाव सेटिसफाइडबा आं बावनो केरि अन खालायगोन जुदि आं सेटिसफाइड नङाबा आरो एपियार जाफिनगोन आरो एग्जामनि थाखाय स्कुलिं लाइफनिफ्राय नोंथांनि मेइन एमआ जाबाय आंना बे सिभिल सार्भिसा आंना उनावसो फैदों आइडिया गैयामोन आंना स्कुलिंआव आंना खालि आइडिया जेनेबा आङो बिटेक खालायबाय इन्जिनियार फरायनांगौ होननानै
आङो दंखायोमोन आरो इन्जिनियार खालायनानै आङो गावनि प्रफेसनेल लाइनावनो थांगोन होननानै जेनेबा आं मेकानिकेलाव इन्ट्रेस्टमोन नालाय मेकानिकेलाव थांगोन ओमफ्राय थांबाय आङो टेक महिन्द्रायाव मावबाय मेनुफेक्चारिं सेक्टर ओमफ्राय आरो पाब्लिक सेक्टराव मावबाय EVM मेसिन्सफोराव बाव माने सेटिसफाइड मोनाखिसै आङो साख्रि मावनानै ओमफ्राय उनाव सेटिसफाइ मोनाखिसै उनाव आं सानबाय एक्चुअलि बे मेकानिकेला मन'टनास जब आं मोनसेल' मावबाय थायो बाव मेकानिकेलाव मन'टनास दा सिभिल सार्भिसा जाबाय डाइभार्स आरो पाब्लिक इन्टारेक्सन दं नालाय आं बाव बांसिन एट्रेक्ट मोनबाय आरो सिभिल सार्भिसा साबसिन जागोन आंनि थाखाय ओमफ्राय आं सोंबाय न'आवबो आं सिभिल सार्भिस माबानोसै प्रिपेयार खालायगोन आङो जेनेबा कचिंफोरखौबो प्रिलिम्सखौल' आं क्लियार खालायबाय प्रिपेयार खालायनानै गावनो ओमफ्राय मेन्सखौबो उनाव सापर्ट होबाय नों प्रिलिम्स हादोंबा मेन्सखौबो गोसो होनानै हो जागोन माबा मोनसे ओमफ्राय बावनो आङो मेन्टर लाबाय कचिं मेन्टर लानानै मेन्सखौबो क्लियार खालायनो हाबाय आरो ओमफ्राय दङमोन उनाव साख्रि मावनायनि उनाव फैदों आरो आङो सिभिल सार्भिस लाइनाव थांनो होननानै कन्ट्रिबिउसन वाइफखौ थेंक्स बुङो आङो आइ दङ ओमफ्राय बिब' बिनानावफोर दङ माने फेमिलि सापर्ट मोनदों आरो लोगोफोर दङ बिसोरबो सापर्ट खालायदों आरो राइट मेन्टर्स मोनबाय नालाय राइट गाइडेन्स मोननायखाय आङो बेखौ क्लियार खालामनो हादों आरो इयुन जेनेरेसन इयुथफोर जायफ्रा एसपायरेन्ट कम्पिटिटिभ एग्जाम होनो थाखाय बिथांमोननिसिम नोंथांनि स्पेसियेल मेसेज आङो एसपायरेन्ट्सफोरखौ बेखौनो बुङो कि डिसहार्टेन जानाङा आरो जाय फार्स्ट एटेम्प होगोन बिसोरबो कनसिस्टेन्सि थानांगोन हार्डवर्किं जानांगोन जेनेबा एम आरो गला आलादा थायो बेखौ बुजिनांगोन एमआ मा गला मा बे मोननैखौ बुजिनानै जुदि टारगेट खालायनानै फरायोबा एचिभ खालामनो हागोन गोब्राब नङा साफा गोसो थानांगोन मेन गोसोआनो नालाय होमबा प्रिपेयार खालायबाय थागानो लोगोसे हार्डवर्किं सेक्रिफाइस खालायनांगोन टाइमफोरखौ ओमफ्राय होमबानो क्लियार खालामनो हागोन आरो जायबो मोनाखै एबार डिसहार्टेन जानाङा आरो बोसोरै खुंखायो आरो इन प्रसेसआव दंखायो नालाय गोरलै जाहैगोन बिसोरनि थाखाय नेक्स्ट टाइम एप्लाइ खालायगोन आरो गोरलै मोनगोन नङाबा माबा मोनसे जाहैगोन बेखौनो बुंनो थाङो सेरफांगुरि बाजार सुरुमा माग बिहु दामाका अफार लाबोदों क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा 11 जानुवारिनिफ्राय 31 जानुवारिसिम माग बिहु दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमाव खुंफुंजानाय माग बिहु दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों बेफोरनो जाबाय 90% लन गंनै हेलमेट फ्रि केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो माग बिहु दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा आरो मोजां खाबुबो होबावदों 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै एसुड गिफ्ट हरफानाय जागोन आबुङै मिथिबावनो थाखाय 8135872656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन